खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय BTCनि थिखादारफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब जानो हागौ बा फैनो हागौ मोननो गोनां गोजाम बिलफोरखौ मोननो हागौ थिखादारफ्रा गोजाम बिलफोरखौ मोननो थाखाय जाय थांनाय सोरखारनि समाव हाई कर्टआव केस होदोंमोन बिथांमोना जाहाथे केसखौ बोखारनानै लाफिनो बेनि थाखाय खावलायदों बिक्रम दैमारिया गोजौनिफ्राय बिथोन मोननाय लेखायै बिक्रम दैमारिया खौरांगिरि मेल हांख्रायनानै माखासे खोथाफोर फोरमायथिदों थांनाय सोरखारनि समाव गोजाम बिल मोननो थाखाय जाय थिखादारफोरा हाई कर्टआव केस होदोंमोन बेखौ बोखारनानै लाफिननो थाखाय खावलायदों मानोना गोजाम बिलफोरखौ होनो थाखाय हाग्रामा महिलारिया खोथा होबाय होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया बेनिखायनो केस गेलेनानै खस्थ' खालामनो गोनांथि गैला आरो गावनि उखिलफोरखौ लानानै केसखौ बोखारनो थाखायबो खावलायो आरो केस बोखारनायनि उनाव हाइकर्टनिफ्राय मोननाय नटिफिकेशनखौ बृहस्पतिबार आरो शुक्रबाराव क'क्राझारनि गेस्ट हाउसआव होफैनो थाखायबो खावलायो नङाब्ला पार्टीनि लिडार नङाब्ला गावनि एमएलएफोरनो होनानैबो आंनो दैथायहरनो हागोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया आरो बेनि फिथाइखौ गासै थिखादारफोरानो नभेम्बर डिसेम्बर आरो जानुवारि दानावनो मोननो हागोन होननानैबो फोरमायथियो बिक्रम दैमारिया गावनि सोरखारनि समाव बा हाग्रामा महिलारिनि सोरखारनि समाव थालांनाय बिलफोरखौ होनो थाखाय हाग्रामा महिलारिया खोथा होबाय होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया बेनिखायनो बिलखौ मोननो थाखाय कर्टआव केस होनानै खस्थ' खालामनानै आरो रां खरसा खालामनांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया आरो आसा खालामो गासै थिखादारफोरा गावसोर केस होनायखौ बोखारनानै लागोन होननानैबो मिजिंथिनायखौ फोरमायथियो बिथाङा आसाम सोरखारा गुवाहाटीआव निजुत मयना 2.0 खौ बेखेवबाय बेखेवनायनि उनाव आसामनि दाब जायगायाव चेक राननाय हाबाफारि बानजायदों BTCआवबो राननानै होदों निजुत मयना 2.0 नि गेजेरजों फरायसुलिफोरनो चेक निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों हिन्जावसा फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि खानापारा फिल्डनिफ्राय बे बिथांखिखौ बेखेवनानै होदों गासै 10 लाख फरायसुलिफोर हायार सेकेन्डारियाव फरायनाय फरायसुलिफोरनिफ्राय लानानै मास्टार डिग्री खालामनाय फरायसुलिफोरनो बे चेकखौ होनाय जागोन बेनि मादाव देग्लाय 3,50,000 फरायसुलिफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि मादाव हायार सेकेन्डारियाव फरायनाय फरायसाफोरा दान मोनफ्रोमबो 1,000 राङै मोननो हागोन आरो 10 दानाव गासै 10,000 रां मोननो हागोन डिग्री फरायनाय फरायसुलिफोरा दानफायाव 1,250 राङै मोननो हागोन आरो 10 दानाव 12,500 रां मोननो हागोन मास्टार डिग्री खालामनाय फरायसुलिफोरा दानफायाव 2,500 राङै मोननो हागोन आरो 10 दानाव 25,000 रां मोननो हागोन हिन्जावसा फरायसुलिफोरा जाहाथे फरायनायखौ एंगारा आरो थाब जुलि जानायखौ होबथानो थाखायनो निजुत मयना 2.0 खौ लाबोनाय जादों गोबां फरायसुलिफोरानो कलेजाव मुं थिसना आरो थाब जुलि जायो बेखौ होबथानो थाखायनो निजुत मयना 2.0 खौ लाबोनाय जादों होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि मैयानि सानाव चापागुरि कलेजावबो निजुत मयना 2.0 नि गेजेरजों फरायसुलिफोरनो चेक राननानै होदों जेराव आसाम केबिनेटनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लादों आरो फरायसुलिफोरनो निजुत मयना 2.0 नि गेजेरजों चेकखौ राननानै होदों BPF सोरखारा EC मिटिं जिरायदों जेराव माखासे गोनांथार थांखिफोर लादों BPF सोरखारा EC मिटिंआव मा सावरायदों बेनि सोमोन्दै फोरमायथिदों BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों डिपार्टमेन्टेल रिभिउ मिटिं जिरायगोन जेराव BTCनि फाइनान्सियेल लाइबिलिटिसनि सायाव सावरायगोन लोगोसे जेसेबां बिफानाव मेन पावार बा स्टाफा खम जानानै दङ बेनि सोमोन्दै फोरमायथिगोन लोगोसे जायनाखि नभेम्बर दानाव आसाम सोरखारा इन्टारिम बाजेट लागोन बेनिखायनो BTCखौ 6 दान सालायनो थाखायबो बाजेट थि खालामनाय जादों आरो बेनि सोमोन्दैबो सावरायगोन होननानै फोरमायथिदोंमोन हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो BTC बिसायख'थिनि समाव हाइलाइट खालामनाय माखासे रादायफोरखौ मावफुंनो थाखाय EC मिटिंआव सावरायदों जेरै बेकार लाइमोनफोरनो 100 कौटि रांखौ बबे बिफान जेरै हेन्डलुम फिसारि इन्डास्ट्रि पिगारि आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो माबोरैहाय होनाय जागोन बेनि सायाव थांखि लानो थाखायबो हानजा दानानै होनाय जादों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया हानि पाट्टा होनायनि बेलायावबो सावरायनाय जादों आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगांनो हानि पाट्टा होनायखौ जागायजेनगोन होननानै फोरमायथियो जायनाखि स्टाफ खम बा हानि पाट्टा होनायनि खामानि मावनो थाखाय स्टाफा खम बेनिखायनो आजिरा मोननाय सानै जिगु मण्डलफोरजों लोगोसे कानानगु आरो मण्डल ट्रेनिं लानानै जायफोर साख्रि मोननो हायाखै गासै 200नि बांसिनखौ अरायथा नङैनि थाखाय थिसननाय जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो BJPनिफ्राय 2 EM आरो सासे डिपुटि स्पिकारनि बिबानखौ थाबैनो
होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। आलफानि सासेखौ एरेस्ट खालामदों। मुङा थावसें आसम, उफ्रा मुं अनुपम दले, 24 बोसोर बैसोनि, आसाम तिनसुकिया जिल्लानि थागिबि। आसाम राइफल आरो अरुणाचल प्रदेश पुलिसा सनिबाराव अरुणाचल प्रदेशनि नामचाइ जिल्लायाव अपारेशन खालामदोंमोन। बेनि उनावनो आलफानि सासेखौ एरेस्ट खालामनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 17 अक्ट'बराव तिनसुकियानि काको फोथाराव थानाय आर्मि केम्पआव गाग्लोबनायाव लोब्बा दंमोन दुथांनिया। बेनि उनावनो सं दानानै अपारेशन खालामनानै अरुणाचल प्रदेशनिफ्राय एरेस्ट खालामबाय। लोगोसे बेनिफ्राय नागिरनायाव MQRA-81 राइफलजों लोगोसे मोनथाम मेगजिन, 7.62 mm नि 151 गोथां गुलि बेफोरखौ हमनो हादों। लोगोसे ग्रेनेडबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों। मन्टा साइक्ल'ना दिनैनि सानाव दाब दाब जायगायाव गोबां गोहोम खोख्लैलांनो हागौ, जेरै अन्ध्र प्रदेश, तामिलनाडु, उड़िसा आरो सोनाब बंग बेफोर रायजोफोराव गोबां गोहोम खोख्लैलांनो हागौ आरो बेफोर रायजोनि गोबां जायगायावनो गोजा गाबनि सांग्रांथि फोसावनायजों लोगोसे अरेन्ज बा कमला गाबनि सांग्रांथिबो फोसावनाय जादों। गुबैयै अन्ध्र प्रदेशआव गोबां गोहोम खोख्लैलांनो हागौ। बे अफ बेंगलनिफ्राय सोमजिनाय मन्टा साइक्ल'ना अन्ध्र प्रदेशनि लैथो जिंफोराव गोबां गोहोम खोख्लैनो हागौ, जायनि जाहोनाव अन्ध्र प्रदेशनि दाब दाब जायगानि फरायसालिफोरखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। अन्ध्र प्रदेशनि दाब दाब जायगायाव साननै स्कुल कलेजफोरखौ बन्द लाखिनाय जादों। गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे बारहुंखाबो बारनो हागौ, जायनि जाहोनाव दैबाना जागोननि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। अन्ध्र प्रदेशआव बांसिनै गोहोम खोख्लैगोननि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय आरो बेखौ नोजोर होनानै सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव थानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो साननैनि थाखाय स्कुल कलेजफोरखौबो बन्द फोसावबाय। अन्ध्र प्रदेशआव बिरला शिव सेनानि 7-8 सोद्रोमाखौ एरेस्ट खालामदों आसाम पुलिसा। राहुल मिश्रा मुंनि सासे फालांगिरिखौ लांखारनाय आरो उदां खालामनायनि मुङाव बिथांनि नखरनिफ्राय 15 निफ्राय 20 लाख रां दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो नखरनि सोद्रोमाफ्रा आसाम पुलिसनो अजद हैनायनि उनाव गुवाहाटी पुलिसा सं दानानै बिरला शिव सेनानि 7-8 खौ एरेस्ट खालामदों आसाम पुलिसा। मुंफोरा फारियै बिश्वजित दले, इन्जामुल हक, रहन आली, महन बरा, नीतू आहमेद आरो माखासे गासै 7-8 खौ एरेस्ट खालामदों। बिरला शिव सेनाखौ लानानै गोख्रों बिबुंथि होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिरला शिव सेनानि खामानि मावनायफोरखौ नोजोर लाखिगासिनो दङ। आलफाखौ आसामाव खालामनाय बायदि बिरला शिव सेनाखौबो सानसे बेन खालामनो गोनां जानोबो हागौ होननानै बुंथियो। फालांगिनि बेलायाव बिरला शिव सेनाया थोजासे खहा खालामदों, आसामाव थांनाय 2 दानाव गोबां खहा खालामदों होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो आइजो माहारिखौ अपमान खालामदों, बेनि सायावबो गोख्रों राहा लानो थाखाय सासे बिरला शिव सेनानि हेंथायैबो बुंथिदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि उनावनो लोगोनो प्रेस मिट होफुबाय थानाय समावनो बिरला शिव सेनानि सेन्ट्रेल चिफ सेक्रेटारि रान्टु पानिपुकनखौ हमनानै लायदों पुलिसफोरा। प्रेस मिट होफुबाय थानायनि गेजेरनिफ्रायनो गोबां पुलिसफोरा थांनानै बिथांखौ हमनानै लाबोदों। फोरमायथिनो गोनांदि बिरला शिव सेनाखौ लानानै गोख्रों जादों आसाम सोरखारा। धोन दाबिनाय, रांखान्थि जौगानायखौ हेंथा होनायफोरनि हेंथायै बिदिनो गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। आसामनि दाब दाब जायगायाव गेदेर सावस्रि बादा खुंदों। बेसेन नाङै सावस्रि आनजाद नायनायजों लोगोसे मुलि राननाय हाबाफारि बानजायदों। थिग बेबायदिनो गरेसरावबो आसाम सोरखारनि बानजायनायाव बा रायजोनि सुबुंफोरनि देहाखौ गोग्गोयै लाखिनायनि थांखिजों सुश्रसा सेतु मुंनि मोनसे गेदेर देहा फाहामथाय बादा खुंदों। 18 बोसोर बैसोनि सिंनिफोरखौनो देहा सावस्रिखौ आनजाद नायनायजों लोगोसे मुलिबो होनाय जादों। 50निबो बांसिन गुबुन गुबुन बेरामफोरखौ नायनाय जागोन आरो बेनि थाखाय मुलिबो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। रायजोनि सुबुंफोरनि देहाखौ गोग्गोयै लाखिनायनि थांखिजोंनो आसाम सोरखारा बेखौ बानजायदों। सासेनि बांसिन 2-3 जुलि खालामग्रा हौवाफोरनि हेंथा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों रायजो सोरखारा। जायखिजाया धोरोमनि बेलायावनो बे गोख्रोङै बाहायजागोन होननानै फोरमायथिदों रायजोनि सोरखारा। आइजोफोरखौ रैखाथि होनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों आरो फैगौ 25 नबेम्बराव बेखौ आयेन बानायनाय जागोन। जुदि सासे हौवाया सिगांनि हिनजावखौ कर्टआव लिगेल डिभर्स खालामालासे नैथि बा थामथि खेबनि थाखाय जुलि खालामोब्ला 7 बोसोर जेल जानो नांगोन। नैथि, थामथि, ब्रैथि जुलि खालामनो थाखाय धोरोमा जोंखौ एलाव होयो बा गनायथि होयो होननानै खायफाया बुङोब्लाबो हेमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिनि सोरखाराव नैथि जुलि खालामनो रावबो हानाय नङा। जुदि कर्टआव लिगेलै डिभर्स खालामाबा नैथि बा थामथि रावबो जुलि खालामनो हानाय नङा आरो बेबायदि खालामोबा 7 बोसोरसिम जेल जानो नांगोन होननानै गोख्रोङै फोसावो बिथाङा। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां।
बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमी दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक सार्जारि खालामनायनि राहा दङ जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। असिटिनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।